खुलुमबाय बड'लेण्ड टुडे लाइभ निउसनि स्टुडिअ आं मुस्रि जोंब्लाव ब्रह्म। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। आथिखालाव गुवाहाटी नोगोरमायाव कर'ना भाइरासनि साग्लोबनायखौ गिथावनासिन महर लानाय नुनो मोन्दों। आथिखालाव गुवाहाटी नोगोरमानि मोन 17टा वार्डआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव साग्लोबसारनायनि थाखाय लकडाउनआ सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो आथिखालाव गुवाहाटीनि गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो कर'ना भाइरासनि गोख्रै साग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव गुवाहाटी नोगोरमानि गासै ओनसोलफोराव कर'ना भाइरासनि गोख्रै साग्लोबसारनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव गुवाहाटी नोगोरमायाव 100% लकडाउन फोसावनायनि आसा खालामनाय जादों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। उदालगुरिनि जिल्ला बेंगिरिनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस उदालगुरिनि जिल्ला बेंगिरि प्रकाश रंजन घरपालियानि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों।